जोंहा दाना बिहामजो बिखुनजो सानैजों जानोसै ना जानोसै जाबायानो आयै नै लोगोफोर बेदर ओंख्रि संहरनोसै आङो नै बेयो बयलार इनिफ्राय नै बेयो अमा बेदर ओमफ्राय नै दालि ओंख्रि रुगासिनो दङ आङो इनिफ्राय जोंहा आलासि फैना दंफैयो नै आलासिया न' सिबगासिनो दङ आइया आंनि बिखुनजो आलासि होनलाय खोदोमगुरिनि जोंहानि आइ बिखुनजो सिबगासिनो दं एकदमबारे न' सिबफैबाय फैग्रोमोनानो नै लोगोफोर अमा बेदरखौ रुहरबाय आङो इनिफ्राय नै बयलारखौबो रुहरबाय बयलारा गोदौगासिनो अमा बेदरा एसे देरि जाबाय होनाया नै दालि ओंख्रिया मोनथ'वाखैमोन नालाय दायो मोनबाय दालि ओंख्रिया बेनिफ्राय नै आइया मैगं सायगासिनो दङ आलु मैगं आलुजों बिलाहि ना आयै आलुजों बिलाहि अमा बेदराव होनो होनलाय बिलाहि माबायावबो बयलारावबो होगोन एसे इनिफ्राय माबायावबो अमा बेदरावबो नै ओरै नाहर आयै रायलायदो मा मा ओंख्रि संदों खिन्थालायदोलाय बयलार बेदर अमा बेदर एवगासिनो आं नै एकदमबारे बयलार बेदर एवगासिनो आइया ओंखाम ओंख्रिबो संगासिनो दङ बेयाव अमा बेदर सोरबा अमा बेदर जायो सोरबा बयलार जायो जानायानो बेलेग बेलेग गावबा गाव सोरबा बयलार जाग्राया जासिगोन इनिफ्राय अमा बेदर जाग्राया जासिगोन होनलाय ना संगासिनो एकदमबारे आइया गोथाव गोथाव संथारसिन खोमा दिनै होनलाय जि संनो रोंखायो आइया एकदमबारे बरिया बरिया गोथाव गोथाव संनो रोंगौ आइया बिलाहि हाना लाखाबाय आरामसे हा खोबग्राया नैयाव हालदैया बायनायना न'नि हालदैया दाख्लैनि माबानि आग्लायनाया बेखौ लाबोदोंमोन बायनाय बिसोरनि माबानि हरफादोंमोन नै जोंहा आबै आलासि मोनफैबावबाय आबै सर दुगैना फैबाय खोमाहाय मालाय आबैया स्रायनो देलायलायनो दुगैयाखै जायो दहाय जोंहानाव बेरायनो फैनायाव ओंखाम जानो फै होननानै लेंहरदोंमोन आं आबैखौ दुगैबाय आबै दुगैयाखै दायो साफायथ'नालै मालाथो साफायनो बैसागुआव साफाय बैसागुआव देलाय मोसानाय साफायथ'ना बुरिया दुगैयाखैबो दुगैयाबाबो मोजां नुथारदों दे नै जारौ रौनो आबैया दे आबै नै आबैया ओंखाम जाबाय जोंना आइनि बिमानै आबैया टेबोलाव जायालासिनो नै गाहायावसो जाबाय जोंना आबै ओरै नाहरबाल एसे आयौ हाबाब रायखायोहाय आबैया जाबाय नै गासिबो ज'नो इनिफ्राय जों जाथ'वाखै आइजों बाबु दै लोंगासिनो दङ जादो आबै जोंहा आइजों आंजों जाथ'वाखै दाहाय जानोसै ना इसोरनो खुरना होग्रोनानै आजादि मोनजादों फानलुआ गोरलैथार गोदोना जेरदों जोंखौ जोंसो बिदि जाफेरबायलां ओइ थाथै नाङा माबा इसाखौसो बिहामजो बिखुनजो बिदि जानाय नु इसाखौ सोराखौ माबा बन जारलाङा बिहामजो बिखुनजो बिदिनो जानानै भिडिअ हेगारो दिनै जोंहाबो जाबाय माथो जोंहा सानैजों बारा स्रां जायाखै नामा जादो दा जोंहा दाना बिहामजो बिखुनजो सानैजों जानोसै ना जानोसै जाबायानो आयै ओंख्रि दालि लाबाय जाबाय
बोराय दै हरबाय दैनो आबैनो आबैया इयाव जागासिनो दं गाहायाव जानोसै दाना बे गोथाव नङो बेदरखौ आइनि संनाय बरिया गोथाव जाखादोंहाय ना अमा बेदरा गोथावसिन जादों बयलार माबा बेदरबो आं बयलारखौ जायाखै अमा बेदरा थाव ओंखारखासै नालाय थाव ओंखारो बानलुआ बारा गोसा नङाहाय गोरलैथार बयलाराबो गोथाव जादों दाना गोथाव जादों नोंलाय मानो बयलार जाया आं बयलारखौ बारा जानो मोजां मोना मोदोम मोननाय मोना Kali. Jि गोथाव आइनि संनाया दिनै जि गोथाव जाखादों लोगोफोर बरिया आलु बिखुनजोनि संनायखौ जा नङालै संनो रोंदा आरो आबैया रायबाय एबार फिसौखौ रायबाय आंखौ रायना हो आनै नों रायाबासो रायनो आंबो मालाबा संना होगोन आरो संना होगोन नोङो आं थांबा संनो हायो आइमोन बैसागोआव इन संनायखौ जागोर' बैसागोआव एबार बिहामजोनि संनायखौ जाहैयो ओमफ्राय आंनि संनायखौ बैसागोआव जानाव थांबा नोंसानाव आं संगोन ओमफ्राय जोंहानाव नों संनांगोन होनलायदो बाल जागोन दे 1 तारिख खालि जानाव संनि दै देग्लाय 1 तारिखआ मा बार गोलैगोनथाय मिथिया बुधबार खोमा केलेन्डार नायाखै नों बिस्थिबार ना मा खोमाहाय मोनजानाय बाराय नंगौना नङा मंगलबारबाथ' जों बेदर जाखाया नालाय मोनजानाय नंला होनलाय 1 तारिखबाबो जोंहा मंगलबाराव जायाना बाथौफोरा बांसिनानो फ्रायानो ओमफ्राय जोंबो जाया नालाय ओमफ्राय मोनजानाय नंला आबैयाबो जायाना मंगलबाराव बाथौ गोजाना नांला जाबाय थानोसै ना जोङो साफायबाय थाना दे उगाबो साफायबाय थाना होगोन आरो ओंखाम जाखांबाय नालाय जोंहा गय जानोसै ना ज'नो नै गयाबो सियांबाय थाना आंखौ ओमफ्राय नै आबैया जिरायदों ओमफ्राय आबैया गयखौबो जायानो मिथा फानसि जागोन न' जा एसे आबै सना दे आइ होब आंखौलाय मानो फट' थिखांदो दालाय खैबा न'खर फट' नोंखौनो सिख्लासिन नुदोंबा मोजांसिन जानोसै गय बिहामजोखौ फिसौआ रायाबालाय सोर रायनो इसा बिखुनजोबो गैयालै जोंहा बिखुनजोबो गैया रायजानो मोनाखै आंहा होनलाय ना आइ बिखुनजोजों रायजानो मोनाखै आरो आबैयासो रायो आरो आंखौ आबैया रायाहाय अननानैसो बुङो आबै अननानै रायनाय आरो नोंखौथ' आरो एथ' बोराया गाज्रिथार रायख्लानाय बायदि नंखाथारना बोरायखौ रायहरलायबाय नै दाना बोरायाबो गाज्रिथारनो बोरायखौबो रायफायो एकदमसो गारो सासे बखालामखोलाय बयलार बेदरदो अमा बेदरदो दालि ओंख्रिदो जानानै सिखारलायनो हाला गोदोना गोलाव गोलाव नुथारदों जोंखौ नालाय खबरा फैदों बोरै सङोलाय माथो ओंखामबो जानो आलासिया थांखांबाय जोंहाना लोगोफोर इनिफ्राय दानिया जोङो रानिजों आंजों आरो गामियावहाय गामिनि न'आव थांनोसैलाय जोङो खोदोमगुरियावहाय रानिबो आंबो इनिफ्राय रानि बिफाबो साथामजों थांनोसैलाय ना मामि इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय दे सुमा थांनोसै ना मामि